खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै दिनै माने इन्ट्र'खौ आङो मोसौ होनाय फाजिनो नोंथांमोनखौ माबाखाबाय होनखाबाय आरो लोगोफोर होखाबाय ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो आं माने बुंजोबनो हाया लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे ओंखारबाय थायो भिडिअआ ओमफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै दिनै आं बोरायजों आंजों मोसौ होनो फैदो आरो लोगोफोर ओरैबायदि खुया ओरैबायदि थान्दा आरो मिथिगौना ओमफ्राय नै लामाखौनो नुलाय आरो ओइ नै लामाया मेन रडा बियो लोगोफोर ओमफ्राय नुलाया आरो ओरैबायदि ओमफ्राय आङो खस्थ' जागोन मोसौ होनाय खस्थ' जागोन होननानै बोरायजों फैफाबाय आरो लोगोफोर मोसौआबो एसे बुरजा नालाय ओमफ्राय दिनै बिराद थान्दा आरो लोगोफोरनो कम्बल सम्बल होथेजोबनासो फैनांगौ जाहैबाय नङाबा बिराद दुखुया आरो ओमफ्राय खर'आव माने गगा मोनजानो गिनानै इफोरबायसा होथे फैबाय आरो सेम बोरायाबो इफोरबायसा कम्बल गांसे होथेना फैदों आरो लोगोफोर ओरैबायसा थान्दा आरो दिनैनि दिना मिथिगौ ना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम होबाय ना इखौ दोबाय गाइखेर मोनजाबाय लोगोफोर नै जा सामफ्रामबो गाइखेर आरो गथा गथा गेस्ट्रिक जालायनाय लोगोफोर ओमफ्राय ओइ मासे ओमफ्राय नै मासे गोजानथार लोगोफोर जायगायाबो न'निफ्राय बेसेबा गोजान माने दोफैनांगौ जायगा गैया लोगोफोर सब माने सोरबा बेसर सोरबा इदिनो थापर माबा माबि फोजोबदो लोगोफोर ओमफ्राय खुला जायगा गैया इफोरावबो दुन्दिया सुन्दिया फोजोबदो आरो ओमफ्राय मोसौ होनो ओरैबायसा जायगा गैया लोगोफोर खुला गैया ओंखायनो नै बेसेबा गोजानावसो लाबोनांगौ जाहैयो मोसौखौ मोसौ होनो फैनाय भाजिनो माने बेसरखौ नायलांनो होननानै ओरैहाय हाबलांसै आरो लोगोफोर बोराया माने जोंहा बेसर फोदो नालाय ओमफ्राय फैबायबो थानाय जाया लोगोफोर सोलाबाबो गथ'जों गथायजों ओमफ्राय दिनै माने फैनाय भाजिनो ओरै नायलांसै होननानै नायलांनो नागिरदों र' लोगोफोर माबायदि जादों नोंथांमोननोबो एसे देखायना होनोसै आङो नै लोगोफोर बेसरा इदि जादों आरो ओमफ्राय थांनाय बोसोराव माने बिराद मोजां जादोंमोन लोगोफोर एबार गैयाहाय लोगोफोर नै बेसरानो माबा दख्ला दख्लिसो नै खावख्लाव खुख्लाव अबा रज'दो अबा रज'वाखै आरो लोगोफोर ओमफ्राय थांनाय बोसोराव जि मोजां जादोंमोन गैया एबार बोराया आंना बिराद दुखु आरो बेसर जायैनिनो ओमफ्राय लोगोफोर बिराद हासारनि गोनांथि आरो बेसर फोदोबाथाय बिराद हासार होनांगौ मा मुलि होनांगौ नोंथांमोननो आङो खोन्थागोन नोंथांमोना जुदि कमेन्टआव बुंहरोबाथाय आङो मा होनांगौ मा होबा मोजां जायो ओमफ्राय इदि नङामोन आरो लोगोफोर बेसरा जोंहाना मुलि होनानैसो इफोरबायसा जाखांदो आरो मोजांनो ओमफ्राय मा मुलि होनांगोन बोरायनाव एसे सोंनानैसो आं खोन्थानांगोन आंबो मिथिया लोगोफोर ओमफ्राय नै एसे मोजांसिन जादों आरो नै दब्लायसेया एसे मोजां जादों नै दब्लायसेया लोगोफोर एसे हामसाबदो इ दब्लायसेया ओमफ्राय नैनो गैथारा आरो लोगोफोर नै खावख्लाब खुख्लाबसो नै बबेबा रज'दों बबेबा रज'वाखै ओइ ना गासै बिगाथाम आरो लोगोफोर बिगाथाम फोदो बोराया नै ओमफ्राय थांनाय बोसोराव ओरैबायदि जादोंमोन आरो लोगोफोर मिथिगौ ना ओमफ्राय दामानो गैयामोन आरो थांनाय बोसोराव ओमफ्राय देग्लायसो माबोरै जागोनबा दामफोरा दुगैस्रां आरिस्रां इसे देलायस्रोनानै डाइरेक्टनो माने नै इसिंगुरियाव हाबफैलायबाय लोगोफोर संनाय खावनायनि लाहार फाहार ओमफ्राय मा ओंख्रि संनो नागिरदों नायलांदो होमबा दाउ गोदानायाबो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय इखौ माने सामब्राम जारामसे फ्राय एवनोसै आलु गोसा होनानै इनिफ्राय आरो नै दालि ओमफ्राय आलु ओमफ्राय टमेट' संनोसै आरो लोगोफोर बेदरखौ एवनोसै आं लोगोफोरनो ओमफ्राय सामब्राम हरजोब्बाय आरो रं सं ओमफ्राय माने आङो इसिङाव माने ओंख्रिखौ संबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेदरखौ गेसाव एवनोसै होननानै गेसाव एवनोसै आरो लोगोफोर नै बेदराबो जि साफाहाय नै दाउ लकेल लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय आरो आलुखौबो उनना लाखादोंमोन आरो लोगोफोर नै मिक्सियावहाय दालि आलु बिलाहि मिरामिस ओंख्रियाबो मोनबाय आरो आंना नै लगाय गथायनो दुन्दिया एसे गारलाना होबाय मोदोमनायनि गेसाव एवनाया माबार अरदाबावसो लाना फैनांबाय लोगोफोर मानो होनबाथाय गेसखौ जोङा मोनदो आरो एकदम मोनख'वा मोनलायलांबायहाय लोगोफोर बेदरा बुरजा नालाय सिदा माने नै अरदाबाव लगायना होफैबायहाय आं लोगोफोर नै बेसेबा मोजां नुबाय आरो टेस्टिनो नै बेदरखौ बेसेबा कालार गोथाव नुखाबायहाय लोगोफोर ओमफ्राय दै होना होनोसै लोगोफोर आंहा इउटुबाव एसे प्रब्लेम जादों आरो प्रब्लेमानो जाहैबाय जेब्ला नोंथांमोननि नटिफिकेसन मोनफैयो आरो भिडिअ मोनफैयो होमबाना आङो कमेन्ट हरो ओमफ्राय कमेन्ट हरबाथाय माने बे कमेन्टआ माने दसेनि उनाव माने नायफिनबाथाय गैया आरो नुफिना ओमफ्राय मा जादों मिथिया लोगोफोर सोरबाफोर जुदि मिथियोब्ला अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मानो बिदि जादों मानो मादो
जोंथ' दा जेबो मिथियाहाय लोगोफोर जेब्ला आं कमेन्ट हरोना होमब्ला दसे थानानै बे कमेन्टखौ नायफिनदोबाथाय माने कमेन्टखौनो नुवा लोगोफोर ओमफ्राय आंनावबो सोरबा सोरबा इदिनो कमेन्ट हरनायफोरखौ आं रिप्लाय होनायखौ माने मालाबा कमेन्टखौनो नुवा मैयानिफ्रायनो इदि जादों लोगोफोर मा जादों मिथिया अननानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर मिथियोबा प्लिज नोंथांमोननियाव माने कमेन्टआ मोनहैगोना मोनहैया आंथ' जेबो मिथिला लोगोफोर ओमफ्राय मोनहैयोबा मोनहैयो मोनहैयाबा मोनहैया खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आंथ' नोंथांमोननो कमेन्टखौ हरखायोआनोखा जों भिडिअ गोदान फैदोंबाथाय आंनियाव हरखायोखा आं कमेन्ट हरालासिनो थानो हाया लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोननिसिम सहैगोन ना सहैया बेखौसो आं मिथिला आरो मोनबायबो लोगोफोर नै मोजां बरिया गोथाव टेस्टि मोनखाबाय नै दुन्दिया सुन्दिया होखाजोब्बाय आरो लोगोफोर होनांगौखिनिखौ होजोब्बाय सब ओमफ्राय नै जिबायसा गोथाव नुखाबाय आरोना एसे साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांगोना नाङाखै साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांगोना नाङाखै टेस्टि जादों बरिया दा खांबासो लानांगौ बरिया गोथाव जादों लोगोफोर ओरै खालामना थिखांनांबाय होनबा